नोंनाव पावार दं गैया पावारलेस ना दङ ना गैया बेफोरखौ रायजो जासे मिथिगौ आं बुंना लानाय जेबो लाब गैया मथथे जोंहा BTC खौ बासायनांगौ जा रागा जोंबा आखाइ खबजोब्बाय जों फप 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 फपनो फेरेंगिया थाल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब प्रमद बर'आ रावखौबो सिनाया गाव हारसिंखौनो सिनायो रावखौबो नायनो रोङाखै बियो खोथा बुंनाय बायदि खामानि मावनो रोङाखै बिनि थाखाय दिनै गोबां BJP कर्मीफ्रा प्रमदखौ गाज्रि मोननानै बड'लेण्डनि बर' सुरजों रायलायनो हायो आरो बुजियोब्रा BPF आरो কোনো পাৰিষদ নাথাকে হিতু স্পষ্ট কথা আৰু BPF এতিয়া খুৰ্জ ডুবিছে খুৰ্জ ডুবা সময়ত আৰু তাত কোনো থাকিব নিবিচাৰে সেই কাৰণে হয় BJPত নহয় UPPLত কবাত নহয় কবাত তেখেত সকলৰ পাৰিষদ যাব যত তেখেত সকলৰ নেতাই কবাত যাবলৈ বিচাৰি আছে তো বাকিখিনিয়ে কাক বাদ চাই থাকিব আৰু BPF এনেও আপোনালোকে জানে কোনো মিছন আৰু ভিজন থকা এটা দল নাছিলে তেখেত मोनसे खोन्था जाय व्यक्तिया सानफ्रामबो गय सावग्लिखायो बे गय सावग्लिबाय थानोनो लुबैयो थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जोंनि फिसाफोरखौ जोंनि फंबाय बिनानावफोरखौ जोंनि आंगोफोरखौ जौ लोंहोयै होयै ड्राग्स होयै होयै जौ लों मा होनो जुवा गेलेहोयै होयै बायदिसिना मेला खालामहोयै होयै आंबो बड'लेण्डनि बर' सुरजों रायलायनो हायो आरो बुजियोब्रा नाय आं मोसानायखौ रावबो मोनबोखायाखै हिनजावबो गैया हौवाबो गैया बिमारिबो गैया उमबो गैया बाहाय मोनबोनाय गैया आरोखि ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय फेरेंगा न'आव गैयैयालाय जों थांनायाव दाना बै सासे बडिगार्ड दंलायो आरो बडिगार्डआ बुंबाय दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै बेखौ नोंसोर नेनो हागोन बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां जाबाय आरोखि होमबाबो जों नेथानसै आरोखि नेनोसै बाबु जों नेनाबो जों हरजों हरबाबो जों थांगोन बेबादि होननानै जों नेखाबाय आरो ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै नङाबा बे बारबानो बेयावनो दंहैयोनो बिदि थगायो हादोरखौ बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो मा थाइसेबो फैसा गैया थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय पाब्लिकनि सायावसो मन्त्रि पाब्लिकनि सायावसो गावबुरा पाब्लिकनि सायावसो MLA पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर गिदिर जालांनो मोनो नङा होमबा दा बेनो दा ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो बालबो होला फेरेंगा नोंनाव बहर होला खोमसियाव मानो थिर गावो आंनि थिरा सार्च लाइटसो मा खालामदों जों बादि गोजौ गिदिर जानांगौ DJ S जाय बे बानलु बोरदोनखौ जायो बेनो आलौ नाङो जाय व्यक्तिया सानफ्रामबो गय सावग्लिखायो बे गय सावग्लिबाय थानोनो लुबैयो थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जोंनि फिसाफोरखौ जोंनि फंबाय बिनानावफोरखौ जोंनि आंगोफोरखौ जौ लोंहोयै होयै ड्राग्स होयै होयै जौ लों मा होनो जुवा गेलेहोयै होयै बायदिसिना मेला खालामहोयै होयै जोंनि समाजखौ डिस्ट्रय खालामजोबखाबाय गतिके दिनै जे मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों मोनसे गुफुं समाज दानो हादों जों माहारियारि
हारिनि बादखौ नोजोर बोनानै जोंनि समाजखौ जोङो दैदेननो हादों बेखौ सहायनो हायैनि जाहोनाव माखासे जोंनि गेजेरावबो जौ लोंग्रा मानसिफोर दंखायो बिथांमोननि जा इयुथ हान्जा फरायसा हान्जा हिसाबै इयुथखौ बाहायदों बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला जखाय फाग्ला जान्था फाग्ला जों माथो गतिके जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु हारिया जोबस्रांगोन।